बयखौबो खनसे बरायहरनो थाबावबाय आरो ओमफ्राय मोनाव दंफैयो नालाय नै अखा बिराद हासोगारदों जोंनि गहपुराव हादोंना हायाखैथाय आइनाव फन हरनायावहाय हायाखैसो होनदों आरो अखा हादों आमाइनि फिसाजोखौ लायनि आरो स्कुलाव लांदोंमोन दहायो बिफाया ओमफ्राय अखा हाबायनो क्लास लानो हालानो ओंखायनो जोंखौ लायनो होनो आरो स्कुटिबो लांजाया नालाय अखा हानायाव ओंखायनो थाबायनानै लायनोसै ओमफ्राय नै बिब'आ गस्ला थफि लादों बिनानावनो गस्ला सोलायना लाबोनांगोन नालाय एसे गोजानानो जायो थाबायना थांसै आरो होमबाबो अखा हादों नालाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ आसामिसाव बानायगोन आङो साइकेलाव हरदों होनना सोंनायाव फैदों आरो थाबायनानै गोबादोंमोन बियो आओ आओ जल्दी जल्दी आओ मोजांबो लायाखै दा मोनायाव संनायखौ देखायगोन हायोबा आरो सोलायनानै गैया सासुया बारा भिडिअ लागोन जों गाबोननिफ्राय फैसिगोन न'आव थाबाबो होननानै ओंखायनो हाखु दाखु बेरायफैदों आरो फैनोबो मोनखानाय नंला दा दैज्लां बोथोर दैयानो जाजोब्बाय फुरा दै मिठाई खुवाद बेस्ट हो ऐसे एरन हुआरी नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा उनावहाय मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो नोंथांमोननि अननायाव जुदि चेनेला देरोबा ना मा होनो
Enggak, mana senada zakar sih nampak apa lagi. Inflasi gimana dunia? Make yang lari gorong. Bye bye, hôm nay đừng bà good night. Bye bye. Thank you so much. Sang video ko juga sim nay na inta kay nama hana guys.